Jawab apa ai bisang mari kijing sang jotang pungkahan ke jotang jawan siwa ini kok terjadi sarang ngapega tang male sang jotang kita sarang ibagai yok sama sobat kaya itu mongsa lama teh sobat kaya itu baksaba lam koroza ini dong baksaba lam kaham na himi dong baksaba lengai bathage lenglawi ai pana bakhaw kesen yok sama sobo tong nei jatan wan su lai ja abno ti ang nara ko kisi sana ma ya abo BJP ro CPM ro ara tomai sini tipra sarabo yok sama sobar khlai ni sabi to borong bakhaw ko bi phanong khana ai phanong abo ko ya tam himalaya jeng soba ma khaimani uddesho nongkha boini dofa bai sekelek jakmani yok chanani bagui si jeng jawab khai engkai bahage bini bodolo bini nidiwo bini kok bai chole boi oro si hamkugo mudi si hamkugo manik si hamkugo nei tongile jengle bahage pheu jangai ba abo to ngini maya norok lama koroja kaisi norok lama korolaha norok kamawi dongkha hafar kamawi dongkha norok kipil kai hamu haisi borok monogruk sengno monognai sengno rang khoksa khokni sari nai abo bai dong yable jeng jini dofa safety engna nangnai aboni bagi sisung soba khaibo akhora bukhora engkai Kongres CPM BJP abo bini parti jeng arab parti khai dong kini kuno faida kari jeng kemana lama sara tei kok kari engke Roman script sini nangmani suitai tai village committee election abo sini tiprasar ni bagai belai ke nangmani manthai manbanta ketabu angseni tiprasa leader ono koini tipramotha IPFD গণমুক্তি পরিষদ বা সেনে জনজাতি মোর্চা বিজেপি হিন্দি নিনি এলাকাनि tipra sarokno nang subida renai nang gণতন্ত্রनि अधिकार renai hanai nang joba khaigena ble glai obo nang BJP khai ara masai matong hanai nang bakha khom ta tong abai ke tong ani ko ya abo online si online nang taham jagdi chayana nang taham jagdi ang sana moso joto tiprasa edc area tongira omo tipramo thani bagi simia nini borok ni manthai man banta অধিকার si election mani aboke অধিকার si অধিকার na sekka mane kuti bai bo mo sui maya rang kuti bai omono sui maya অধিকার jeng অধিকার ni bagi sistem soba khayo galai jeng tamani bagi siring tongna galai onek jaga sengnu kha jompai rogo deputation mandai rogo deputation
अम्पिरगो डेपुटेसन जों मुखा आं साना मुसलमान केमासो नों रोमान स्क्रिप्ट नों विलेज कमिटी ते आबनो कारिनि ग्रेटार टिप्रालेण्ड आबनो दै नों समग्रनो रिङै वाइसेनो हाकलिरिस जब माखैनाय हाकलिरिस माखैनाय बरक ताई सामुं तुगलिया समा सामुं नांलिया नों थानजागरै सिजाखा जम्पुयो किसा खलायो मान्दे किसा खलायो अम्पि किसा खलायो आबो बाय पाथर कत मानो दागारनानै जतनो एकलगे थांजाखे दागारखाजि गरगरि मानाय बरक चिकन जनवाइसा दागारो तेमासा थायो तेमासा थाङि दागारो ओं माहाय बरक चिकन मासा थाङै बरक सलाय दागार माबाय अ पाथर ताई गिरकलिया mo technical problem dong sini coba nih teknikal ini ansana ni musuhku neng samung kotoino kaham ke khainai je borok bo samung kotor nobo kaham ke khainai phia samung kotoino kaham ke khaya hengke aborok samung kotor nobo kaham ke khai manya engke जों tabuk salai dong सबका साथ सबका विकास टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड नों दैमा बासनायनि साइ दं नोंनि न'ब्रानि दैसानोसि बासैमाया नोंगलाय बाहायके दैमा बासनाय नोंनि न'ब्रानि दैसानोसि नों बासैमाया आं बासैमाया बाहायके दैमा बासनाय कौदो बुजि साधारण विलेज कमिटी इलेक्शन नसि जों बायदके खायरिमाया नोंगलाय आबो बाय तुलना खायके टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड बिराद बेपारनि दं नों साधारण एडिसि विलेज इलेक्शन सि नों खायरिमाया कि आं ग्रेटार टिप्रालेण्ड गो सिरिमा नाहिदे ओ टेक्निक बाय वानामा सिंजा केबुनि खति ओंया निनि सुदु काहाम जिमिस दङ रोमान स्क्रिप्ट जालो खायरि खांगलाय साधारण आवरसि आं ख्लाइमालिया बायद ख्लाइमालिया गलाय yok sama टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड बहुत तो आवनो बागै जत बाय सालायै वानसक लायै फानना लायै दै तरमा हके बाल खेजन माव खलायै जोंबा जेरैखौनो फोरोंजाखाबले औ यासि गंबा गंसा के सबाइके थुं सबाइ बैमान वाइसा बाय मसम जागना खेताय सबाइ मैया हनि जोंबा फोरोंजाखाबले तो आ तमुंसि जों दं हकाय खाना किलाव ब्लक डेबेटसन लैयानो सनिवो करबो लैयानो आहैया मो समग्र जातिनि समस्या आंनि दंमोन समग्र बायसिमा खायनाय मो लकेल कायसानि प्रब्लेम या फायदि जों सालायमानिबोथ' टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड जों किन्तु ब फानबाय आरो सौयैनायजों दैसा गरै दैमुख गरैखे दैसानि इमां गरै दैसा गरैखे दैमानिसि इमां गरै दैमुख थप जरमै
bangkake दैसा yang uyang phai दैसा malai leke bangi दैमा नों केंद्र मंत्री राज्य मंत्री डिस्ट्रिक्ट सब डिविजन पंचायत हाइगासी स्तरे बरफ बाथागो आरो सि बरफनि फांसन डेभलपमेन्टनि फांसन जेने डेभलपमेन्टनि फांसन कुनुस गरे हिंगा तिब्रा सारकनि बरफनो नों बाइके रंनाय बाइके बाइक खायनाय हिंगे दैमुख सिखिरिखा दैसानि इमां तामा तंनाय दैसा रानि थांनाय दैसा सिखिर रानि थांबाय गैया दैमा बरनि फाइ दैमा तरनाय दैमा बरानि थांनाय औ हायनो जे जागाव दैमा कल मा फानो जे जागाव तियारि दं आरासि आबाद थागौ नों पंचायत बा विलेज कमिटि बा साब जोनाल पंचायत समिति ग्राम पंचायत एसडीओ डीएम माने प्रत्येकटा जागाव बरफनि फांसन दं गेसिनि एलाका ले फांसन सिकरि नों आं व्यवस्था सिखाइमारिया पाब्लिक ना रिमालिया केबा पाब्लिक बा सालसादनो याकारि थांनायब्ले आबनो जों मा सिङै जराव जों सामुमा खायलेंना हेसि फाइदि जों सभा खायो हंकलाय कलम दैमा फैनाय थैमा फायनाय माइमाव खैनाय मा लेंनाय हायगासे जों सभा माखायनाय दा खर'बो जों आसगै दंनानै जरालिया हायगे बरफ खाथै दं जोंनि पाब्लिकआव आं मामनि बागै सारमासि केबुनो आं खरकसाना आं नाय सामानिया जोंनि तिब्रा सारकनो बाहायके जाना आं जे वान शट माने आं जे लुबै दं माने आपनो दैसा आं जदिव अर आनि अधिकार करि सानो खरकसा बुबाग्रा दं खरकसा प्रेसिडेंट दं खरकसा जीएस दं खरकसा सीएम ईएम रक दंबायो एमएलए रक दंबायो बरनो अबा टेकखायै आं साननि कक्सिनिया हायबानो आं मा साका जाजाय रखा नागारबायदि हामबाय